बेयो जाहैबाय इन्टारनेशनेल बर्डार ना ओरैबायदि मोजां जायगा बावहायनो मा जाख्रुलायबाय थायोथाय फंबाय लोगोफोर सानथामसो जाबायमोन मोजां भिडिअ लाबोआखै मैयाबो बिदिनो फेसबुक पेज जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिनिनो माखासे लाइभ होबाय थानाय बेखौ नुनानै एसे हगारनाय जादोंमोन बिनि अनगायै आरो भिडिअ बेबायदि लाबोनायबो जायाखै दाखालि सरलपारायाव थांबाय मोनसे बेल'नो थ' गायनाय फुनाय दिनबो बयहाबो बेस्थ' दिन दा बयहाबो खामानि मावनाय मानाय बेस्थ' जाजोबलायनानै दङ मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों आं बेखौ गोबां मानसियानो बेबायदि रायलायबाय थादों आरो जों बर'नि गेजेराव ना YBY ना गोबाङानो भिडिअबो लाबोदों आं बारा बुंनाय नङा बिनि सायाव सोरबा इन्टारेस्टेड दङब्ला हाबनो हागोन YBY आवहाय अनलाइन ना गोबां मानसियानो फन हरो दाबो नै जास्ट सासे लोगो आंनिनो लोगो हाबजागोन ना हाबजाया होननानै परामर्श लाहरदों आं बेखौ हाबनांगौ होननानै परामर्श होआ मानो होननानै बुंबा अनलाइन ना अनलाइन बिजनेस बियो दा जुदि बियो हाबनाय लगे लगेनो बे हाबखांनायनि उनावनो जुदि बे मोनसे अनलाइन जिनिसा बे जुदि थैयोब्ला अब्लाना मा जागोन आंखौ दुखु मोनगोन ना ओंखायनो आं हाबनांगौ होननानै आं बे परामर्शखौ होआ मानो होनोबा जोंना दा गायनाय फुनायनि दिन ना बेयावहाय गोबां खस्थ' लायो बेयाव जोंहा माइ गायग्राफोरनो हाजिरा हरनांगौ जायो आरो ओरैबायदि खस्थ' लायो आलि दाननाय ना बा बिदि खोथिया फुनाय बा माइ गायनाय गोबां खस्थ' जायो बिनि गेजेराव जुदि जों माखासे फैसा जुदि थांबाय थायोब्ला बेफोराव गारस्लायस्लाय जों माइ गायनाय बा नांगौब्ला बेदर बायनानै जा खारन नोंसोरो दिनै गोबां आबाद मावो खस्थ' खालामो बिथांमोना जायफ्रा गामियाव थाग्रा बिसोरो खस्थ' खालामो दा बे खस्थ' खालामनाय हिसाबै जेरै खस्थ' खालामदों एरैबायदि देहायाव नांगौबायदि जोंनो प्रटिनखौबो सोनो गोनां जायो आरोखि देहायाव नांगौखिनि देहायाव प्रटिनखौ थ' बाथ्रा आं बेखिनिखौल' बुंगोन अनलाइनाव जाय हाबो फैसा हाबा नोंहा हाबो न' डाउट माने नों 6,000निफ्राय लानानै 1 लाखसिम दङ एमाउन्टआ नों बेसेबां लाखनिखौ हाबो 6,000 10,000 20,000 50,000 बिसिमहालागै दङ आरोखि हाबोबा सोरबाया हाबोब्ला खिन्थु जायहा 50,000नि एमाउन्टनि सोदों बेहा दैलिनो 1,000 थाखा बा बारासो मोनगोन 1,000नि बाराखौ मोनगोन 6,000आ बेसेबां मोनगोन 200 सामथिं ना दैलि मोनबाय थागोन सेटारडे आरो सानडे बे साननैल'नो बाद ना मा बेबायदि खोनादों आंबो हाबाखै हाबनाया फार्स्टआव फैदोंमोन आंनिनो बिबोनां सासे बिबो हाबदों बिनो एकाउन्ट खुलिना गालांदोंमोन आं हाबनाय जायासै आरो बेजों लोगोसे आरो आंनिनो खास लोगो बिबो बुंदोंमोन हाबदो बिनि बिसिया हाबदोंमोन नोंबो हाबदो बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बिनि उनावबो आरो सासेबाव बेबो आंनिनो लोगो फेस टु फेस बे लोगोजों आं लोगो मोनलायनाय जायाखै अभार फनाव जों सावरायलायबाय थायो दासिमबो आं मुं मख'नो सानाखै बै ब्रादाराबो हाबाखै नामा बेबायदि सोंदोंमोन आरोखि ट्रेनजेक्सन माने फैसा हाबनायनि माबाखौ बुंदों आरोखि बियो आरो बिनि अनगायैबो जोंनि आफादनिनो सोद्रोमाफोर XNDBफोर बिथांमोनाबो हाबदों बिसोरबो बुंदोंमोन जे सार नों इदि हाबदोंना हाबाखै आंथ' हाबाखै हाबनाय जानाय नङा आं मोनथियाबो रोङाबो बिदि होननानै बाथ्राखौ बुंना दोनदों दिनै दिनैबो जोंनिनो XNDBनि सोद्रोमा बिथाङाबो सोंहरदों जे YBY आव नों हाबदोंना हाबाखै बेफोरबायदि आरोखि थ' जों दिनैहाय थाइसे थाखाखौ खामायनो थाखाय गोबां दुखु खस्थ' लानांगौ जायो जों गैयिनि थाखाय आरोखि जाय गोनां बिथांमोननि थाखायथ' थाइसे थाखाया जेबो नङा मैल्य गैया थाइसेया गोनांफोरनि थाखाय खिन्थु जों गैयिनि थाखाय थाइसे थाखाया गोबां दुखु खस्थ'जोंसो जों बरननो गोनां जायो थ' जाय हक आं बेखौ बुङा दे नोंथांमोना YBY आव दाहाब आरो YBY आव हाबनांगौ आं बे मोननै परामर्शखौ आं माब्लाबाबो होआ आरो हाबनाय लगे लगेनो जुदि बायसान्सआव जुदि हाबनाय लगे लगे बिथाङा हाबखांनायनि उनाव जुदि साननैनि उनाव थैयोब्ला मा जागोन अब्लाना आंनि सायाव ब्लेमा फैगोन आरोखि ओंखायनो आं हाबाखै
बा हाबथ'नायबो जायाखै सानबावदों नायबावनि बेफोरबायदि आरोखि थ' जाय हक आं बे YBY नि सायाव भिडिअखौ बारा बुंनो साना बेखिनियावनो दोनथ'नो सानदों गुबै थांखिया जाहैबाय मा दाखालि जिहेतु आफादनि नाम ओंखारलायबाय थादों जिहेतु सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दङ फिसायैनो पिकनिक स्पटआ आजि गोबां बोसोर जाबाय नङा होमबा डेभेलप जेबो गैया उन्नति जेबो गैया उन्नतिया बावहाय मोननैसोल'नो उन्नति जानानै दङ ना दखाननि फारसे मोजां ना बबेबा बिथिङाव मोजां बे आरोखि थ' दिनै नैबे सरलपारायावहाय जिहेतु दाङाबाजि जादलायनाय एसे दुखुनांथावना जेब्ला फेरेंगा सार जोंनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन बे सरलपारा पिकनिक स्पटआ बन्द जाबाय निउसे पर्टेले टटेलि दामबाय थादों दामदों आरो दामदों बे समाव मा जाहोननि थाखाय बिदि खालामखो आं बेखौ बुजि रोंला बिथां रनजित बसुमतारीखौ ना बिनि सायाव पलिटिक्स दंलायो ना मायो आं बेखौ लालायना जुदि पलिटिक्स खालामलायोब्ला गाज्रि जागोन मानो होननानै बुङोब्ला बावहाय बयबो राजनितिकनि मानसि थादलायोब्ला मोजां बावहाय सोरबा अनलि गुबुन मोनसे हानजानिल' गुबुन मोनसे हानजानिल' थाबा जानाय नङा बावहाय ओमफ्राय आरो जाबावदों NDFB नि गैया नङा दङबो बावहाय NDFB नि एक्स NDFB नि सोद्रोमाफोर माने जायफ्रा दिनै बिथां रनजित बसुमतारीजों क्ल'ज ना बिथांमोनाबो दङ बैजोंबो दङ बिजोंबो दङ नाथाय मा जाहैदों जों बे जायगायावहाय थाङोब्ला जों मा नुनो मोनहैयो आरो जों फेमिलियै बा गथ' गथाय जोंनि टाउनावनो होन क'क्राझार होन बङाइगाव होन बा माबा माबि टाउन बेफोरबायदियाव जायफोर फेमिलि लाना स्कुलाव थांनाय गथ'फोर सानडेयाव सानसे सुटि मोनो बा सेटारडेयाव जों हाफ स्कुल जायो होमबा खालि खायफा सेटारडेयाव थांबाय खायफा रबिबाराव थांनोखौ नाजायो बावहाय जों मोनसे ओरैबायदि मोजां जायगाखौ खोन्थानो हायो खाथियाव मोनसे इन्टारनेशनेल बर्डार दं जिहेतु भुटान आरो दैयाबो स्राय स्राय बोहैनाय बिराद मोजां बे जायगानि एनभायरनमेन्ट जिहेतु बा आबहावा बे आबहावायाबो ओरैबायदि मोजां माने जों गथ'फोरखौ लांनानै बावहाय माखासे आबहावा जाहोनो हानाय बा खुला मेला गिदिंहोनो हानाय खारग्लुंहोनो हानाय गेलेहोनो हानाय मोनसे बावहाय सुबिदा दङ बावहाय जों उसुबिदा जायनि जाहोनाव दिनैहाय लोंग्रायाथ' जों बर'नि गेजेराव जोबखाया जेराव पिकनिक स्पट जायो बावहाय लोंनायनि जायगा होननानै बुंजायो थ' बे जायगायाव ओरैबायदिखा फेमिलिफोरखौ जों मालाबा गथ'फोरखौ लांनानै बेरायहैनो गिदिंहैनो ओरै लांनानै जोंल' नङा जायफोर टाउनाव थाग्राफोर बैसोरबो बेरायहैनायनि मोनसे खाबुआनो गैया ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव नुहैयो थ' जेखियानो जादोंलाय बे मोनसे पिकनिक स्पटनि बाथ्राखौ ओरैबायदिसो लुबैदों आङो थ' दिनैहाय बेखौ गभर्नमेन्टआनो जुदि आखायाव लायोब्ला 1 कौटिसो जुदि खरस खालामनानै जुदि एसे डेभेलप खालामनानै होयोब्ला गभर्नमेन्टआ मानो बिनिफ्रायनो जोंना रेभिनिउ फैया जानो पार्किंनि थाखाय दिनै 10 थाखा करिबाबो 50 थाखा करिब्लाबो मानोथो बङाइगाव दिनै इक' पार्क मोनसे दङ बावहाय दिनै मानसि सासेयावहाय 10 थाखा करि लायो पार्किंनि फैसा लाया मानसि सासे हाबनायनि थाखायनो 10 थाखा लायो खिन्थु बावहायबो मानसि सासे हाबनायनि 10 थाखा जुदि लायोब्ला होमबा बेसेबां डेभेलप जागोन बा एसेब्लाबो मोजां जागोन आं बार बुंबाय थादों मोनसे इउटुब चेनेल दङ बर'नि आलफ्रेड होननाय मोनसे दङ बे चेनेलाव नोंथांमोना एसे हाबनानै मोनसे नलेजखौ लानाया मोजां जिहेतु ब्रादार आलफ्रेडआ थाइलेण्डनि मोननैसो भिडिअ खोन्थादों आं बिनिखौ नायदों मोननैसोल' नङा गोबां जायगा खोन्थादों आरोखि बियो थाइलेण्डआव ओरैबायदि मोननैसो जायगा दङ जे जि थाइलेण्ड मागुर गिदिर गिदिर बे जायगायाव जों थांथावानो ओरैबायदि थाम्फै अरजायो जे गुबुन कान्ट्रिनि मानसिफोरा बावहाय 5 बात बा 10 बात बेफोरबायदि होनानै बिसोरो बै थाइलेण्ड मागुर गिदिर गिदिरखौनो नायहैयो थिग जुदि जोंबो बावहाय खालामोबा बे जिहेतु सरलपारा बे जायगायाव जुदि थाइलेण्ड मागुरखौनो मानैसो मोजांनो फुख्रि बानायनानै दोनोब्ला एसेब्लाबो देरोब्ला बेखौनो नायहैगोन भुटान टिकेट ला बावहाय एसे स्टेन्डार्डनो आरो बिजों लोगोसे जोंनि जायगायाव जिबौ उद
गिदिर गिदिर एसे फिसा फिसा पार्क खालामनानै दोन बेफोरखौबो फैसा होनानै नायनांगोन बेफोरखौबो बेफोरनि रेभिनिउआ जोंनि BTC आवनो थागोन थ' बे जायगाखौ जुदि गभर्नमेन्टआ जुदि लायोब्ला अनलि बे पिकनिक स्पटल' नङा डेभेलप जागोना जिहेतु नैबे उल्टापानि मन्दिर मोनसे दं मन्दिरनि सिगांनो एसे सिगाङावहाय बिसिबांबा गिदिर मोनसे गेट खालामनानै दोन बरायनायनि थाखाय सानैसो मानसि दोन बावहाय जब होनानै दोन बावहाय माने अब्लाबो बावहाय जब होनांगौआबो बे एरियानिनो उल्टापानि एरियानिनो मानसिफ्रानो बेयाव मावनानै जानो मोनगोन आरो बे लामायाव जुदि साखोन सिखोन स्टेन्डार्ड जुदि खालामनानै होबावोब्ला साइड साइडनि हाग्राफोरखौ एसे एसे दाननानै जुदि मोजाङै डास्टबिन माबा माबि खालामनानै होयोब्ला दिनै बेफोरनि फारसेबो दिनैहाय मोजांनो स्टेन्डार्ड खालामनो हायो दिनै सरलपारा बायदिखौ उल्टापानि जायगाखौ गोबां जारिमिन गोनां बेफोर जायगाया जिहेतु जोंनि बर'निनो गोबां मानसिफ्रा इउटुबावबो खोन्थाबाय ना मन्दिरनि सोनाबगालि थांनाय मोनसे लामा दङ बेजों थाङोबा मा मोनहैगोन कमेन्ट सेक्सनाव एसे खोन्थानोखौ दाबाव जायफ्रा उल्टापानियाव थाङो आरो जोंनि मानसिफ्रा उल्टापानि थाङो बबे मोनसे बुस्थुखौ मोजां नायहैयो दिनै उल्टापानि मोनसे दै बोहैनाय दं सोनाबनिफ्राय सानजाहा बोहैनाय बेफोरबो जायनि जाहोनाव दिनै उल्टापानि नाम थानाया बेफोरबो मोनफा मोनफा बेफोर जायगाखौबो एसे मोजांनो माबा खालामनानै दोनोब्ला एसेब्लाबो गभर्नमेन्टआ बेफोरनिफ्रायबो रेभिनिउ फैयो दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावहाय जोंखौ गोबां कमेन्टल' नङा गोबां बाथ्राखौनो बुंगोन नोंनो मावदोलै बाबु नों माने बेफोरबायदि नङा होमबा XYZ बाथ्रा बुंगोन दिनै आलफ्रेडनि चेनेलाव हाबनानै नाय मोननैसो जायगायावहाय अमा मानैसो दिनै लैथो गेजेरावहाय बालाबारियाव दोनहैदों अमा दिनै बिखौ फरेनारफोरा फैनानै मा खालामदों 10 थाखा फैसा बा 10 बात 20 बात 50 बात बिदि होनानै फैसा होनानै दांनायनानै गेलेनो गोनां जादों मानो बेफोराव एसेब्लाबो आइडिया लादोंना लायाखै जोंनि गभर्नमेन्टनि मानसिफ्रा जायखि गभर्नमेन्टआनो फैया मानो नङा होमबा बेफोरबायदियावबो एसे डेभेलप खालामोब्ला माबायदि दा जों नुनो मोनो मा सोरबा सासेनो टेन्डार होनानै होबाय सोरबा सासेया मोनासै बे साभाबिक जाखागोन ओनसोलनि मानसिया 100% खौ लुबैगोन दिनै खुन टाउननिफ्राय थांनानै बा खुन ओरै गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै न' डाउट क'क्राझारनिनो गोजा मानसिफ्रा गुबुन गुबुन जायगानि जानानै जुदि थांनानै जुदि टेन्डारखौ बुहैयोब्ला साभाबिक बे जाखागोन गभर्नमेन्टआ स्ट्रिक्ट गैया बेफोरनि फारसे जोंनि जायफोर दिनै बियो फरेस्टआव गोग्लैयो बेफोरखौथ' एसे मोजां पार्क खालामनानै होयोब्ला जोंनि जाखिनि इयुथ्सल' नङा जोंनि जेनेरेशन गथ'फोर जायफ्रा दिनै स्कुलाव फरायफुनाय बै गथ'फोरखौ लांनानै मोजां जायगा खोन्थानो हायो बै मोनसे गुबुन कान्ट्रि भुटाननि एसे मोजां बेफोराव खोन्थाहैनो हायो थ' बे भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय बे सरलपारानि पार्क नैबे उल्टापानिनि बा सरलपारानि बाथ्राखौ बुंनो गोलाव दंबावो बा गोलाव बाथ्रा दंबावो उनाव नेक्स्ट टाइमाव भिडिअ लाबोबावगोन गोबां गोलाव जाबाय भिडिअ'आ थ' आंनि बाथ्रा बुंनायफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला बा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाबावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि